We are in Thailand. Today, we are going to visit third island, fourth island. There are so many islands. ধিক্কাৰ দিছো আমি ৰাজনাথ সিং ধিক্কাৰ দিছো আমি ৰাজনীতিক নেতাসকলক যিসকলে নিজৰ বাক্য নিজৰ কথা ৰাখিব নোৱাৰে खुलुमबाय नैबे मोनाबिलि समावहाय नोंथांमोननो मोनसे आरो गोदान आपडेट लानानै फैलायबाय मोनसे समनि बाथ्रा जेतु दिनैनि जे थासारि ना बेफोरखौहाय रिलेट खालामनानै बै थांखांनाय समफोरखौबो किसु किसु बोखांनो गोनां जायो दा बिथांमोनानो बै जाहोनफोरखौहाय बेखेवनानै होदों जिहेतु जोंबो किसुमान खोथाखौ लाबोफिननांगौ जायो जिहेतु बिथांमोना रोखा रोखा मोनसे समाव बुंलांदोंमोन दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों मोननै कन्टेन्टनि सायावहाय बे भिडिअखौ आं प्रेजेन्ट खालामनो सानदों गिबि गिबियावनो मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथाङा बुंनाय मोननैसो बाथ्रानि सायाव बेखौहाय दिनै नोंथांमोननि सेराव नोंथांमोना मा सानो बेखौ बुंथिना होनो लुबैदों आं ससे बुंगोन बेनि उनाव बिथाङा मा बुंनाय बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बिथाङा बुंदोंमोन एसामिस रावजोंहाय जे ओरैबायदि राजखान्थियारि दैदेनगिरि जायफोरा गावनि खोथा होनाय रादाय होनायफोरखौहाय जुदि मावफुंनो हायाब्ला अब्ला बिथांमोना बै राजखान्थियारि गादियाव जनानै लाब गैया धिक्कार होयोनो बिथाङा बिथांमोनखौहाय निजर बाक्য निजर কথা যদি ৰাখিব নোৱাৰে সেই নেতাসকলে ৰাজনীতিক গাদিত ৰাজনীতিত বহিবলৈ অধিকাৰ নাই বা ধিক্কাৰ দিছো होननानै बिथाङा फोरमायो बिथाङा बुंबावो राजनाथ सिं मोनसे समनि डिफेन्स मिनिस्टार बिथांखौ बुङो डिफेन्स मिनिस्टार बिथांखौ बुङो जे राजनाथ सिं धिक्कार दिसु মই मानाव गेदेर प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मोदी जी बिथांखौबो धिक्कार होयो होनना बिथाङा बुङो जे बिथांमोननि फारसे बोराबनायखौ बिथाङा दिन्थियो अब्ला दिनै बिथाङा जाखिनि खोथाखौ बै समाव बुंदोंमोन दिनै जुदि बिथांमोना जुदि रायजो राजानो होनाय थांखि बिथांखिफोरखौ मावफुंनोनो हायाखैमोनब्ला मानि जाहोनाव दिनै बिथाङा बिथांमोनजों आखाइ हमलायनानै आखाइ खबजबनानै ज'है बिथांमोनजोंनो बोरैहाय सिथाब थानानै दिनै 5 बोसोर सरखारखौहाय खुंबोखो मा दं जाहोना भितरिया खोथा मा दं गैया बेखौहाय आङो बुंनो सानाखै नाथाय जाय बिथांमोननि फारसे ओरैबायदि हेट्रेट मोनसे बिथांनि साननाय दिनै अब्ला बिथाङा आखाइ हमजबनाय लोगो लोगो आखाइ हमलायनाय जितु जों नुबाय दिनै बिथांमोनजोंनो एखेलगे एलायन्स सरखार जितु बिथाङा दिनै 5 बोसोर काउन्सिलखौ खुंबोबाय अब्ला निश्चय जोङो बुजिनांगोन जे माबा मोनसे नङा माबा मोनसे बिथांजोंहाय कमप्रमाइज जाबाय बा दिनै बिथांमोना गाव होनाय रादाय बायदि मावफुंबाय नामा दिनै बिथाङा होनदों जे दिनै मावफुंनो हायाखैब्ला बिथांमोना राजखान्थियारि गादिखौ नागारनांगौ गावनि पदखौ नागारनांगौ आरो अब्ला दिनै पइन्टआ बेसो जे बिथाङा दिनै अब्ला साक्सेस जानो हायाखैब्ला फेल जादोंब्ला अब्ला दिनै बिथांनि सोंथिया बिथांनि जे खावलायनाय बेयो दिनै सोरनि फारसे रुजुथावना जाफैखो बे मोनसे दा जोबथारनायावहाय मोनसे आपडेटआ बेनो दिलीप बर' MCLA UPPL पार्टीनि दा भिडिअआ गोदान ना गोजाम आं बेखौ एक्जेक्टलि मोनथिया बाट बे जिनिसा हाइलाइट जादों जिहेतु आं बेखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै सानदों आरो बाखि आंहा एख' बुंनांगौ गैया नोंथांमोना नायब्लानो गासिबो खोथाखौ रोखा मोनथिनो हागोन थर्ड आइलेण्ड फोर्थ आइलेण्ड बिथांमोना भिजिट खालामगोननो थाइलेण्डआव थांदों बेनिफ्राय मा दिन्थिदों पिक्चारावहाय भिडिअआवहाय स्पष्ट नुयो बिथाङा माबायदि अबस्थायाव दङ आरो बिथांजोंहाय लोगोआव सोर दंफायो आइलेण्डआव थांनायावहाय जोंहा बुंनांगौ एख' गैया नाथाय बिथाङा माबायदि इन्टेनसनजोंहाय थांदों स' बिथांनाबोथ' न'खर दङ आं सानो बिथांनि न'खरा बिनि फारसे अवेर दङ सिनसियारलि बिथाङा न'खरनि फारसेबो साननाय दं अब्ला रायजो राजाफोरनि फारसेबो मोजां सिन्ताधारा थागोन नाथाय बे जितु आनसार्टेनिटि मोनसे नुथाय बियो थारैनो गोमोथावना दिनै नर्थ इस्टआव आइलेण्ड गैया बिथाङा स' भिजिट खालामनो थांदों थाइलेण्डआव स' बेजोंहाय जोंहा खुनु प्रब्लेम गैया we have no issues with that he visits Thailand or somewhere else but खोथाया बिसो जे दिनै थर्ड आइलेण्ड फोर्थ आइलेण्ड बिथाङा भिजिट खालामनायजों लोगोसे बिथांजोंहाय लोगोआव सोर दंफायो दा बेबायदि दा मा बैसोनि मिलायोना मिलाया गोरोबलायोना गोरोबलाया बेबायदि जाथावना नंगौना नङा सासे समाज सिबियारि
सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभआ नैबेबायदि आखु दिन्थियोब्ला जों एज अ पाब्लिक मा एक्सपेक्ट खालामो बिथांमोननिफ्राय स' आफ्टार अल बेथ' जालांबाय दाना जिहेतु अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड मुङै जे पार्टि जोनोम जाबाय दा गोबाङानो बुंसोलायदों बिजेपिनि बिथोन बायदि बिथाङा मावदों दा सोर बिजेपिनि आरो सोर बिजेपिनि एगेन्स्टआव मावनो थांगासिनो दं बेखौथ' पिक्चारा जों साननैसो गेजेरावनो स्पस्थ'यै नुगोन स' दा बर्थमान जोङो रावखौबो एलिगेसनखौ होनो हाया जिहेतु एक्जिस्टिं जे गभर्नमेन्ट सोलिफुबाय थानाय जों मिथिगौ थोंजोङै सोरजोंहाय एलायन्सआव दङ आरो बिथाङा माबायदि खामानि मावगासिनो दङ स' नैबेनोमोन दिनैनि भिडिअ'आ शेयार खालामनो गोनां लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय